खुलुमबाय। दिनैनि मोनाबिलिनि बर' रादाबखौ जोबजासिम नायलांगोन होनना बयखौबो आसा खालामो। गिबि रादाबाव दं बाक्सा जिल्लानि मसलपुराव दिनै माउन्टेन मुभार्स NGOनि मावथिफोरा गोरिब सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बिथांमोननि NGO हानजायाव गासै 300 सोद्रोमाफोर दं आरो बिथांमोनहा गोरिब सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बे NGO आफादखौ दादों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बे NGOनि आफादगिरिया फोरमायबावनाय बादिब्ला बिथांमोनहा जायफोरा गोजां बोथोरनि समाव कम्बल बायनो हायाखै बे बिथांमोननो दिनैनि दिनाव 200निबो बारा सुबुंफोरनो कम्बल राननानै होदों आरो जायफोरा गोरिब जानानै बिसिनायाव गोग्लैसोनानै बेराम आजारफोरजों भुगिनानै दं बे सुबुंफोरनोबो न'आव थांनानै हैनो थाखाय थांखि लादों होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव दिनै मंगलबाराव लामानि जाब्रबथायाव गासै 24 जन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय जादों दि बे जाब्रबथाया हाइलाकान्दि सोहोरनिफ्राय 25 किल'मिटार गोजानाव खाथाखालाव माहारियारि राजालामा नं 53आव फुंनि 10:30 रिंगासोआव जादोंमोन। पिकनिक पार्टि लाबोनाय गंसे बासआ सिलचरनिफ्राय फैगासिनो दंमोन आरो गंसे एल्ट' कारजों सौग्रावदोंमोन। सौग्रावनायनि उनाव बासआ गोग्लैयो आरो खाथिनि माइ फोथाराव गोग्लैयो। जायगानि सुबुंफोरा जोखोम जानाय दावबायारिफोरखौ रैखा खालामो आरो बिसोरखौ खाथिनि सर'जिनी देहा फाहामसालियाव लांदोंमोन। उनाव 4 सुबुंफोरखौ गोब्राब थासारियाव सिलचर मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। बे समावनो पुलिसनि मोनसे हानजाया जाथाय जायगायाव सौहैदोंमोन, गारिफोरखौ रैखा खालामदोंमोन आरो मुखुब राजालामायाव ट्रेफिकखौ नेम बायदियै खालामदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं हादरारि जामुं रैखाथि आयेननि गेजेरजों आसामनि दाब दाब जिल्लायावनो रेशन कार्ड राननानै होदों। थिग बेबादिनो बाक्सा जिल्लानि मसलपुरावबो आसामनि केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्मनि नुजाथिनायाव दिनै फ्राय 9,000सो सुबुंफोरनो रेशन कार्ड राननानै होनाय जायो। बाक्सा जिल्लायाव सा 19,000निबो बांसिन सुबुंफोरनो रेशन कार्डखौ राननानै होनाय जागोन। मन्थ्रि इउजि ब्रह्मआ बुंथियो दि रेशन कार्डनि गेजेरजों गोबां सुबुंफोरानो सोरखारि मुलाम्फाफोरखौ गोरलैयैनो मोननो हायो। जेरैबादि आयुष्मान भारत कार्डनि गेजेरजों बेरामि सुबुंफोरा बोसोरसेयाव 5 लाख रांनि देहायारि फाहामथायनि मदद, उजाला गेस बायदिखौ मोननो हायो। बेजों लोगोसेनो सोरखारनि गोबां खाबुफोरखौ रेशन कार्डनि गेजेरजों मोननो हायो होनना बुंथिदों। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लायाव रेशन कार्ड राननाय हाबाफारियाव BTR आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर', BTR मावफुं सोद्रोमा गनसाम दास, बाक्सा जिल्ला बेंगिरि कृष्ण बरुवा, खख्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर' बिथांमोनजों लोगोसेनो गोबां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं मागो बिहु फोरबोआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा समबाराव गुवाहाटीनि पान्जाबारि ओनसोलाव थानाय जनाखि कमप्लेक्सआव आसाम हादोरसा सावथुन निगमजों लुजानाय गोदान सावथुन हल आइडेवखौ बेखेवबाय। सुलुंनि बायदिब्ला आसाम रायजो सावथुन निगमा गावनि सनाथि मायथाइ बोसोराव गंबा गोदान हल लुनाय आरो थाखानाय मोनगु हलखौ फोसाबफिननो आखायाव लादोंमोन। आइडेव सिनेमा हलआ रायजो सोरखारजों लाजानाय मावथांखिफोरनि गेजेराव मोनसे। सुलुंनि बायदिब्ला आसाम रायजो सावथुन निगमा गावनि सनाथि मायथाइ बोसोराव गंबा गोदान हल लुनाय आरो थाखानाय मोनगु हलखौ फोसाबफिननो आखायाव लादोंमोन। आइडेव सिनेमा हलआ रायजो सोरखारजों लाजानाय मावथांखिफोरनि गेजेराव मोनसे। बे हाबाफारियाव बिबुंथि होनानै CM शर्माया सावथुन मुलुगनि जौगाबोनाय मानथाखोखौ आबुं खालामनो आरो जलिउड जारिमिनखौ फोथांफिननो थाखाय डिजिटेल सिस्टेम, ग्राफिक, साउन्ड आरो गासै सल' खिन्थानायखौ जौगाहोनायनि गोनांथिनि सायाव नोजोर होदोंमोन। असमिया सावथुन मुलुगनि सिङाव बेनि गोनांथिखौ रोखा खालामनो थाखाय मोनसे बादायलु सानस्रिनि गोनांथिखौ फोरमायनानै शर्माया बुंदों, सावथुन नायगिरिफोरनि जेबो आंखाल गैया, नाथाय जुदि असमिया सावथुना गुननि बिथिङाव उन जानानै दं अब्ला जों नायगिरिफोरखौ सिनेमा हलाव रां थिसननो थाखाय नारसिननो हाया होनना फोरमायदों। दिनैनि मोनाबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ
आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।